गुबैयाव उदैखौ दामलायबावदों. Hello everyone, welcome to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फिन खनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय. स' दिनैहाय जोङो आरोबाव गोखा गोदै संनो नागिरबावदों. अलरेडि अमाखौहाय जोङो फ्राय खालामनानै लाखाबाय. ओमफ्राय जोंहाय आबौआ ना सायगासिनो दङ. ओमफ्राय नै जोंना बेदरा ड्राय जाबाय मोजाङै. ओमफ्राय जे बुस्थुखौ जोङो लादोंमोन गोखा गोदै बिलाइ बेफोरखौहाय जोङो हरनानै लाबाय. बेखौ हरखांनानै जोङो एसे उनाव खान्थालखौबो हरगोन आरो. अलरेडि जोंनिया फाइनाल लुक नै नायदो, बेदर आरो गोखा गोदैया जाबाय. ओमफ्राय बेनि उनाव जों साखिबाय आरो. एथ' गोथाव संनानै साखियाबा मारै जानांगौ ना? फैद' साखिफैद'. लागाव जादो. ना उदैखौ खिथिगोन. माखौ फसायो? गुबैयाव उदैखौ दामलायबावदों. ओरै मुरिजों जासिगोन. बारा जाना ओंखाम जानो हानाय नङासो.